गिबियावनो खुलुमनाय। दिनैनि समाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो दि जोंनि बर' फिसाफोरा गुबुन जायगायाव थांनानै गावनि जिउखौ खोमानानै लानाय आरो आलाय-सिलाय जाहैनाय। बिदिनो सादिन बसुमतारी मुंनि सासे आदायाबो गुबुन जायगायाव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय लामा ससेयावनो थांबाय थानाय ट्रेनावनो बिथाङा ओंखाम जाखांनानै दसे उनावनो सानस्लाबनो हायै जाबाय। मानसिनि खर'आ हारसिङैनो ओंखारलाबायबाय आरो ससे लामा थांबावनानै सासे बिथांजोंनो थांफानाय सुबुङाबो हारसिङैनो ओंखारबाय। नाथाय बिथांमोननि ओंखारनायखौ मिथिस्लाबा होननानै माखासे बाथ्राखौ फोरमायहरदों। बे सादिन बसुमतारीखौ सोरबाफोर नुयोब्ला हमनानै दोनगोन आरो न' फारसे खौरां हरगोन। लोगोसेयैनो बिथांनि जायगा गामि नतुन श्रीपुर सनापुर जिल्ला बाक्सा बिटिआर आसाम, थाना मसलपुर, पिन नाम्बार 781372, जामबुं नं 7636830886, गोमानाय अरांगेल रेलवे स्टेसन। बिथाङा थांबाय थानाय समावनो 31 डिसेम्बराव थांदोंमोन होननानै माखासे बाथ्राखौ फोरमायहरदों। मोनहैनांगौमोन। लोगोसेयैनो आं बेखौबो बुंनो सानो सादिन बसुमतारी मुंनि आदाखौ सोरबा नुयोब्ला न' फारसे फोरमायहरगोन आरो खौरां हरगोन। लोगोसेयैनो बिथांमोननि फिसाजो बिमा बिथांमोना मा फोरमायहरगोन नोंथांमोना खोनासंलांबा थारैनो बुजि मोनगोन। आरो आं बेखौनो खावलायनो सानो जों गुबुन जायगा हान्थियोब्ला, जों गुबुन जायगा दावबायोब्ला जों गावखौनो सांग्रां जानो नांगोन। जानाय लोंनायनिफ्राय लानानै जों गावखौनो सांग्रां जानो नांगोन। गोजान लामा हान्थिनोब्ला गावखौनो गोबां गियान होनो नांगोन। आरो आं बेखौनो खावलायनो सानो हारसिं हाला मालाब्लाबो लामा हान्थिनो नाङा। गावनि थाखानाय सिट गैयाब्ला जों लामा हान्थिनो नाङा। आं बे खिनसेखौनो खावलायो जोंनि बर' समाजनि रायजो राजा गासैनिसिमबो। जों गोजान लामा हान्थिनायखौ गोरलै दा सान। जों हारसिं हाला गोजान लामा हान्थिनो नाङा। बिथांमोना थांबाय थानाय ट्रेनाव नयजन होननानै जोंनिसिम माखासे बाथ्राखौ फोरमायहरदों। आरो आं बेखौनो खावलायनो सानो आंनिनो आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन, जों गोजानाव थांनानै जेसेबांखिनि खामायो जायगायाव थानानै जेसेबांखिनिखौ जों खामायनो हायो। आं बेखौनो खावलायनो सानो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगोसेनो आंनि आदै मादै आदा बाजैमोन। जों गावखौनो सांग्रां लाखिनांगोन। जों गावखौनो सांग्राङै थानांगोन। जों गोजान लामा हान्थिनाया ओरैनो नङा आरो जोङो जानाय लोंनायनिफ्रायबो गोजान जानो नांगोन। मानोना जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि गोबां खालामगासिनो। सोरबा माबा मोनसे जिनाहारि खालामनाय, बुथारनाय, माबा मोनसे होनानै फाग्ला खालामनाय। आं बेखौनो खावलायो जाहाथे जोङो सांग्रां जागोन आरो गोजान लामा हान्थियोब्ला जों सानग्रोगोन गावखौनो। आं बे खिनसेखौनो खावलायो। बिथांमोना मा बुंलांखो नोंथांमोना खोनासंलांबाय थारैनो बुजि मोनगोन। खुलुमबाय, आंनि मुङा बन्दना बसुमतारी, गामिया नतुन श्रीपुर सनापुर, डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि बाबाया डिसेम्बरनि 28 खालियो गुजरातआव खामानि मावनो होनना थांदोंमोन। बिखौ गुवाहाटियावहाय ट्रेन गाखोदोंमोन। ओमफ्राय थांबाय थानाय समावनो ओंखाम जाखांनानै बियो अरेंगेल होननाय जायगायावहाय बियो ट्रेननिफ्राय खर'खौ बोरैबा गिदिंनाय रखम मोननानै बियो बारनदों आरोना। माने सोरबाफोर नुफ्लांबायोबा बे जोंनि कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय नोंथांमोनाहाय खोन्थाहरबानो जाबाय आरोना। सोरबाफोर नुफ्लांबायोबा जोंहा दा फैसा थाखाबो गैया आखाइयाव आरो न'खरनि हालोदाबो एसे बया जोंनिया। आरो जोंहा बाबानि आखाइयावबो थाइसेबो फैसा थाखाबो गैया आरो डकुमेन्टसफोराबो बेनिया मोनसेबो गैया। बेगाव दंमोन, ओमफ्राय बेगखौ लोगोफोराहाय लांबाय, लोगोफोराबो थांफाजोब्बाय। ओमफ्राय नागिरनानैनो मोनासै। सोरबाफोर नुफ्लांबायोबा अननानै जोंनि कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय खोन्थाहरबानो जाबाय 7636915233। बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोनाहाय
फोरमायहरबानो जाबाय आरोना सोरबाफोर नुफ्लांबायोबा बेखौ गासैबो शेयार बानायना हो नुफ्लांबायोबा। खुलुमबाय, आंनि मुङा प्रमद बर', आं रमेशनि फिसाला उन्दै। आंनि बाबाया डिसेम्बरनि 28 खालि बिसोरो गुजरातआव खामानि मावनो होनना थांदोंमोन। गुवाहाटीयाव ट्रेन गाखोदोंमोन। बेनिफ्राय बिसोरो थांबाय, गासिबो थांनानै थांबाय थानाय समावनो बिसोरो वारेंगल होननाय जायगायाव जोंहा बाबाया खर'खौ बोरैबा मोनदो होननानै मुखेदाव बिसोरो खर'खौ बोरैबा मोनदो होननानै जोंहा बाबाया ओंखारदो आरो ओंखारनानै बेनिफ्राय लोगोफ्रा रावबो नुवाखैलाय नुयैनि बिसोरखौ बियो सिरि सिरि ओंखारनानै बियो थालांदो आरो न' बेनिफ्राय बेखौ रावबो नुवासै। ओमफ्राय दा बेखौ नागिरदोंमोन, नागिरबाबो मोनैनिलाय रावबो मबाइलबो लाया, कन्टेक्ट नाम्बारबो गैया, फनबो गैया। बेनिफ्राय बेखौ नागिरना मोनैनिलाय रायजो राजानिसिम बेखौनो फोरमायनाय थायो जाहाथे जेन नुबाय बायोब्ला मिथिबायोब्ला रायजो राजाफ्रा जोंनि बे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव फोरमायहरबानो जाबाय 8099651287। बे नाम्बारावहाय रायजो राजाफोरखौ जेन नुफ्लांबायोब्ला मिथिबायोब्ला जोंनि बे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव फोरमायहरबानो जाबाय। रायजो राजानिसिम बेखौनो फोरमायनाय थाबाय।